खुलुमबाय स्टुडिअ दङ राकेश रामसियारि जाय बिथांमोना बिटिआर ओनसोलनि थामहिनबा बिटिआर ओनसोलाव फुजा मेला खुंदों। बे फुजा मेला खुंनाय रायजो राजाफोरा सांग्रां जा बेनि थाखायनो जे जाय बिथांमोना बेजों लोब्बा लाखिनानै फुजा मेलायाव लोब्बा लाखिनानै जाय बिथांमोना जौ जुवा होनायनि थाखाय थामहिनबा बे फुजा मेलाफोराव आयेन बेरेखा खामानि मावनो थाखाय बिथांमोना थियारि जादों। थामहिनबा स्रोद बिथांमोना जे आयेन बेरेखा खामानिजों लोब्बा थानाय सुबुंफोरा बा फुजा मेला होग्रा बिथांमोना सांग्रां जा। मानोना बे समाव बिटिआर ओनसोलाव बिटिआर सरकारा गोख्रों नोजोर होगासिनो दं। मानोना बे समाव गुबुन समाव नोंथांमोना नुनो मोनदों जे बिटिआर सरकारनि दे नाजानाय बे नाजानायाव गुबुन जायगाफोराव जे फुजा मेलाफोराव आयेन बेरेखा जौ जुवा होनाय बे जौ जुवा होनाया बन्द जाबाय आरो थिग बेबायदिनो गोख्रों बिबुंथिजों गाग्लोबदों इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। बिथाङा बुंथिदों जे बे ओनसोलाव फुजा मेलाफोराव जौ होनायखौ बिटिआर सरकारा माब्लाबाबो गनायना लाया होननानै बाथ्रा बुंदों आरो जाय बिथांमोना बेफोरजों लोब्बा थानाय सुबुंफोरखौ आयेननि नोजोराव थामहिनबा आयेनखौ दहाय होनानै बिथांमोनखौ साजा होनो थाखाय बिटिआर सरकारा थियारि होनानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। बे समाव इउपिपिएल दैदेननाय बिटिआर सरकार बे बिटिआर सरकारा फुजा मेलाफोराव जे जौ जुवा होनाय आयेन बेरेखा खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ होबथानो थाखाय गोख्रों राहा लागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां इउपिपिएल राजखान्थि हान्जानि गाहाय नेहाथारि राजु नार्जारिया। गोख्रों बिबुंथि होदों जे बे समाव बिटिआर ओनसोलनि जे फुजा मेला होनाया गुबुन बाथ्रा, नाथाय गुबुन फारसेजों बेजों लोब्बा लाखिनानै आयेन बेरेखा जे खामानि मावनाय बे खामानि मावनायखौ होबथानो थाखाय जेब्लाबो थियारि होनानै बाथ्रा जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों। जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ लाय होआखै। जों पुलिस प्रशासनजों कोअर्डिनेट खालामनानै खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया, खिन्थु जुवा होनायखौ जोङो लाय होनाय नङा। आयेनजों दहाय होनानै बा आयेनखौ हेफाजाब लानानै बिथांमोनखौ होबथानो थाखाय जेब्लाबो थियारि होनानै बाथ्रा बुंदों बिथां राजु नार्जारिया। आरो बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिदों जे बिजनि दखरा एबसुनि सिङाव थानाय जे बर' बाजार दालाइसा एबसुनि जे मावख' बे मावख' गाग्लोबनायखौबो बिथाङा रोखा बाथ्रा बुंथिदों। बे समाव बेफोरबायदि दुथां सुबुंफोरा जाय दुलाराय बर' फरायसा आफाद बे दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि सिनस्रि बर' हारिनि थाखाय बिथांमोना खामानि मावगासिनो दं। दा बेफोरबायदि समावनो बैनि मावख'फोरखौ गाग्लोबनाय बे गाग्लोबनाया थारैनो आयेननि बेरेखा आरो बे दुथां सुबुंफोरखौ जेरैखि जायाबो साजा होनो थाखाय जों नारसिनगोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां इउपिपिएलनि गाहाय नेहाथारि बिथां राजु नार्जारिया। थारैनो बे समाव जाय बिथांमोना जुदि फुजा मेला होनायनि मुङाव जुदि जुवा जौ थामहिनबा आयेन बेरेखा जे लाफादेरनो सानदों बिथांमोना बे समाव सांग्रां जायाब्ला नोंथांमोनाबो आयेननि नोजोराव खारग'नाय नङा। बेखायनो बे समाव रायजो राजाफ्रा बिटिआरनि सांग्रां रायजो राजाफोरा जाय बिथांमोना फुजा मेला होगोन बे फुजा मेला होनाय जे सुबुंफोर बे सुबुंफोरा बा बानजाय आफादफोर बे बानजाय आफादफोरा बे समाव सांग्रांथि थानाया गोनांथि आरो बे समावनो राजु नार्जारिया बुंथिनाय बा गोख्रों बिबुंथिखौ नोंथांमोननि गेजेराव होबाय। गोजोन्थों। जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों। जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ लाय होआखै। जों पुलिस प्रशासनजों कोअर्डिनेट खालामनानै खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया, खिन्थु जुवा होनायखौ जोङो लाय होनाय नङा। बबेबाफोर बेबायदि जुवा होखोमानायनि जुदि बेबस्था खालामोबा जों बेखौ टटेलि बन्द' खालामनाय जागोन, स्ट्रं एक्सन लानाय जागोन। जोङो पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा जानो नागिरा मानो जों बेखौ बन्द' खालामथारगोन। बिजनियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ गाग्लोबदों। बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा। बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे माहारियारि आफाद, जोंनि बर' माहारिनि बियो मोनसे सिनस्रि। गतिके बे दालाइसा आफादनि बा जोंनि दखरा आफादनि जे मावख' बेबायदि गाग्लोबनाय बियो जोबोद दुखु गोनां। आं प्रशासनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं बिथांमोनखौ थाबैनो हमनानै गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ। जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन जोङो होमब्लानो बिजाथिखौ फोसावगोन।
जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ माने लाय होआखै जों पुलिस प्रसासनजों कोअर्डिनेट खालामनानै जिखुनु खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया खिन्थु जुवा होनायखौ जोङो माने लाय होनाय नङा बबेबाफोर बेबायदि जुवा होखोमानायनि जुदि बेबस्था खालामोबा जों बेखौ टटेलि माने बन्द' खालामनाय जागोन स्ट्रं एक्सन लानाय जागोन जोङो पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा जानो नागिरा मानो जों बेखौ बन्द' खालामथारगोन। सार बिजनियाव दुलाराय बर' फरायसाफोरनि मावख'खौ गाग्लोबदों। बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे माहारियारि आफाद जोंनि बर' माहारिनि बियो मोनसे सिनस्रि गतिके बे दालाइसा आफादनि बा जोंनि दखरा आफादनि जे मावख'आव बेबायदि गाग्लोबनाय बियो जोबोद दुखु गोनां आं प्रसासनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं बिथांमोनखौ थाबैनो हमनानै माने गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ। सार उफ्रा बिसायख'थियावहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै माबायदि जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन जोङो होमब्लानो बिजाथिखौबो फोसावगोन। जोंनाव बड'लेण्ड ओनसोलाव जों जुवा मेला बेखौ टटेलि बेन खालामदों जोंनि इउपिपिएल सरकारा जों जेरावबो बेखौ माने लाय होआखै जों पुलिस प्रसासनजों कोअर्डिनेट खालामनानै जिखुनु खुनु मेला होनायाव प्रब्लेम गैया खिन्थु जुवा होनायखौ जोङो माने लाय होनाय नङा बबेबाफोर बेबायदि जुवा होखोमानायनि जुदि बेबस्था खालामोबा जों बेखौ टटेलि माने बन्द' खालामनाय जागोन स्ट्रं एक्सन लानाय जागोन जोङो पुलिस बिफाननि हेफाजाब लानानै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि खना खनला जेरावखि जुवा जानो नागिरा मानो जों बेखौ बन्द' खालामथारगोन। सार बिजनियाव दुलाराय बर' फरायसाफोरनि मावख'खौ गाग्लोबदों। बेयो जोबोद दुखु गोनां बाथ्रा बे दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बर'नि मोनसे माहारियारि आफाद जोंनि बर' माहारिनि बियो मोनसे सिनस्रि गतिके बे दालाइसा आफादनि बा जोंनि दखरा आफादनि जे मावख'आव बेबायदि गाग्लोबनाय बियो जोबोद दुखु गोनां आं प्रसासनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना बे गाग्लोबनाय बायदि गाज्रि हाबाफारियाव लोब्बा जानानै दं बिथांमोनखौ थाबैनो हमनानै माने गोख्रोंनिफ्राय गोख्रैसिन बिथांमोनखौ साजा होनांगौ। सार उफ्रा बिसायख'थियावहाय इउपिपिएल दोलोनिफ्राय बिजाथि हिसाबै माबायदि जेब्लानाखि बिसायख'थिखौ फोसावगोन जोङो होमब्लानो बिजाथिखौबो फोसावगोन। खुलुमबाय दावहारु अट' एजेन्सियाव नोंथांमोनखौ बरायबाय बाजाजनि बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया नोंथांमोननि थाखाय फैगौ अक्ट'बरनि 2 खालारनिफ्राय 7 खालारसिम फुजा धामाका अफार्स लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। बे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनाय जागोन। नोंथांमोना दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां फुजा धामाका अफार्स आरो लोगोसे मेगालन काम एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा गोबां मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि 5 लिटार पेट्रल फ्रि एसेर गिफ्ट आरो गासैबो मडेलनि बाइकखौ एक्सचेन्जनिबो खाबुआ थागोन। $500 रां होग्रोनानै गोसोबादि बाइकखौ आवग्रिना दोननो हानायनि खाबु दं। गोनांथार मिथिहोबावनाय बायगिरि बिथांमोना स्मार्ट वाच इयारफन बेग आरो ब्लेंकेट बेफोर मोनब्रै प्राइसफोरखौ जायखिजाया मोनसे बासिना लानो हानायनिबो अफार्स थागोन। लोगोसे दावहारु अट' एजेन्सि श'रुमा मोजां खाबुबो होबावदों। बाइक बायगिरिफोरनो फ्रि लटारि कुपन हरनाय जागोन आरो लटारि कुपनाव जाखाङोब्ला फार्स्ट प्राइज स्मार्ट टिभि सेकेन्ड प्राइज वाशिं मेसिन आरो थार्ड प्राइज रिफ्रिजारेटर बेफोर मोनथाम प्राइजफोरखौ जोबथा साननि थाखाय लन मेलायाव हरनाय जागोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो नोंथाङाबो दावहारु अट' एजेन्सि श'रुमाव होनो गोनां बैफोर खाबुखौ लादो। आबुङै मिथिबावनो थाखाय 8822018193 600003 99187 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।